Neo jaga konsepno adong kore nakarsano YTF DWF sini Women Federation ni President jek borong borang jek sini ro Faimajak Fajak sini Baisin de pena Jamatia Faimajak Fajak sini ro sini Amtoli Kulagan ini MDC sini Honorable MDC sini borong borang Daw Masangkar Tay Faimajak Fajak sini West Zone ni Honorable Chairperson sini Saromjit Tay joto ni Bung Maya Nagarsano Umay ke joto ani khorang kharai tunai tini ni o pandani bisik tei o hatio painai phallai joto nani jobani jibai te hamja moya furo takoro bukuro ang bisik ko kolok sana thangia police se juta police se salpotino police jagi tango o khunjte baksari ke khanate khanate ang kai jaga yang ti suda se lari rahlai boto thiaba lari rahajai ko kongo naraj jane ko botongo chontini ani sai purbo bokta chini bayabra saithaka je आंदोलन को তিনি जों एडिसिओ दंगै जे क्षमता फुनुगै साक साकनो दापट फुनुगै तिब्रालेन वाइसा नाना रकम दाबी वाइसा सावो जों जे आंदोलन खाइतमानि साबनि कारणे आ बरो साबो तिनि फाइके जों मजगा फानबाका उ कंग्रंनो जों बखरगा तना नांगौ तिनि जे व्यक्तिरो जोंनो अ हा रिगलान थाका आ व्यक्तिरो नले जों जदि बगै थांगाय अ हा सासानि जतनि सं गत पापी बरक हिंजाथिनाय नों बिहि खरनि रे कायजन दं खरतने कायजन दं ना बगै फांग थांबानो थियाबा अ हा तिरि इगले नों बिहि खरनि बानो कायजन बायो नों अबो समान समान लानाय अ हा नो कुला मोति रिगलान थानाय साबो आबरो बरा सिनि सामा चरण त्रिपुरासा गोथां दङ नांगौ टिचारो सिनि यं हरिनाथ जों बर्म बेलायख्लाय बर' मिथाय आबो सिनिया जिनो जागा बुसुलि पेरि पर्यन्त जिन दफा फियावना हने सबा खाइ फाइले दङ जिनि गजारा जिनि सारन दङ जों बर' खाइ बर'नि बागै बेलायख्लाय जों सेलुनिफ्राय बर' जों बर' मिथाय कारण अ हाओ थुइ थाबसा गलाय दंखागै आबो अ हामा फियरना बागिनो खिगलाय जागौ केव के बापनो नाना रकम माबे बिसुसन खाइगा जे बिसुसन खाइमा जागौ जाति चिनि जाति काइसावनो डिबेट फेरि चेष्टा खाइगा कलय जलातिया देबरवा रिया मसन साइफे हिरे खांनाय बागै प्रयोग खाइगा आमाके खांबां लास्ट ओके चिनी प्रेस मीडिया पर्यन्त सुदा से खागै गांसे ताबके बाखर बुकुर बेलाय वायाबा सिंचा इ वायाबा सिंचा करबो बखरगा दाय दना नांगौ अपना बखरगा दाखा खिचि जों भबिष्यत तामो या फिसेनाय जों आबो वानसनि मानाय लाइ थांजाक सालनो जों बगै रिखे बुजुगिया नों तिरि गखग एबिसिनि सिरुं थाइबानि आबोनो से बगै रिखागबा आं सदगर कलय फानसे आनि बुङो स्पेलिं सिनारिया थानायब्ले आं सिनारिया तिना नाम आं सोरनि फाइमोन तांताबो आबो सोरनि तांताबो SADAGAR नि सिमानाब्ले সেই রকম সেই বড় जों मुइतुना रेखेसि जिनि भबिष्यतबो जों साजगै लाङै थांबानाय বিশেষ খালি आनि सिख्ला रां साना मुजुगो अ सिख्ला बयस नरक जतन अफान्न रुमितमि ताकुल पुकुर अ सिख्लार नर सुवाम नयाव टेन्डर चायाव ड्राग्स नयाव अफान्न रुमितमि विशेष गई कुबरी दफर अ सिख्लार टार्गेट खायो तावनि बागै जे जराव सिख्लार चबा खाइने चेंगो आ जराव हामानो जे जराव सिख्लार चबा खायो पहिला सिख्ला साबो
ত্রিপুরা উপজাতি যুব সমিতি সেই সামাচরণ ত্রিপুরাসং সেই বিজয় রাংখলসং আ জরাও সিকলা তঙ্গৈনো जों তিনি অহানামানো তিনি নি আনে সিকলারনো অকংরং সানাবুজুগো ও সিকলা জরাও সামাচরণ ত্রিপুরাসং হাইউলে বিজয় রাংখলসং হাইউলে নিনি देवता कलायसं हायंदे बर जतन स्वर्गीय थांबाया गोथां जे तंनाय रक्ता ताबो तंखौ जिनि यं हरिनाथ सं हायंदे जिनि सिकलारनो दुर्बलता थायना बगै फातानि बरबा तबा कसम सुसारा साल पतिनो आगे के छुआ खुसा खालु ताब के छुआ खरांसा नुक्सिओ नेसा थायना बगै रं सिथुलिया आमुसु जरने रबांबा जोंनो नेसा खायरिका ताकुरो बुकुरो जों आगे नेसा जाति अंगिलो हयतोबा पातिनि चुवा हयतोबा पाइतानि चुवा हयतोबा खिगरो कसम हयतोबा खिगरो गुफुर हिलायो गान सुना रोजाबलायो नसु कुमारे खिचला कसम खिचला गुफुर हिलाय बियाबा दिनै जों तामनो जों दिनै नुगो बाजाराव जुवा खचा खरा दम रं सम्पायलाया ओमाहिका जोंनो जुवा खारि नेसा खायो जिनि सिकलारनो नरम खायो तना बगै काइसे चक्रान्त खालायदों आबो सिमिया ताबो बे नोंमानि बाले दाबो सुचि सुदा सेरेरि सो ताखरो बुकुरो खबरदार এই সুচিরাকে হাজালি তন্দে যে দিন जों मुक्ति माने आ दिनो जों वानसक सिनि त्रिपुरा राज्य हायनो मुक्ति माखानि ताकर बुकुरो এই सिकलार नरनो आं दाबो कमल मुजुगो दाबो साला मुजुगो जरा बंखौ इ जरा बजो जरि बाचाय हाय इ जरा बजो जरि हिमिया हाय इ जरा जों फराक हाय आगामी दिन जिनि बुसाबुति नय সেই বুসাবুতি মানে জরাব এই বুসাবুতিনি ভবিষ্যৎ তংলা जों मगर बायथाना कामसिनो गैतगो बुथार जाय साल खादां खादां बुथार जाय तंबार सिजि कुनु बिचार माया आइन माया नखुरा थांनाय साल सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट को बिल लय जों बिरुद्ध खायो आन्दोलन राइट प्रो मन्त्रिनाल काइपेनो साल खादां खादां गारि कासय तगै बुथार माने फियाबा जों दाग बुथार खरक सरफने एरेस्ट खायो नि खोनायाखौ बिश्वजित देवबानो बुथार माने जों दाग पर्यन्त खरक सरफने एरेस्ट खायो खोनायाखौ जिनि बुरि गोबां बारे फाइ बुथार जागो जला बुसा लामा कासै तग जागो बुथार जागो निनि मादो पाइ हाय जागो गुलि गल जागो ब्लक जमने रबिलिता बुथार जागो ऑफिस बिसिंग सुकुराम देवना एसडीएम डाइरेक्ट गुलि गल बुथार जागो आबनि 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 कोनो बिचार माया कोनो आइन माया दाबो जों जरि माइगाय बुइनि सेइ नेसाबाय जों जरि गलिगि तमागाय जिनि अ भबिष्यत जों मकर बायथां दाइबो नुनांगौ जिनि जे जेनेरेशन तरायनो मकर बुसकागो जों बुथार मानु नुनाय खुदाफोर बुखुर आबनि बागै आनि असरो हजार बायसियानि जे जों हजार खा आ जरावर जों ग्रेटार तिरलेन मानखा आङो बसिनो थानि सानो मुचुगो ए बुबाग्रा आमो साननाय এই বুবাগরা অমর সানো মুচুগো जोंनो जिनि सिकलारनो जे दिनो सिकलारो फान बाक्सा फरां बाक्सा क्लाय जबा अमनाय आ दिननो जों ग्रेटार तिरलेन माननाय हिले फियाबा ताबो जिनि सिकलारो साल फदिनो दास थागो गांजानो जुवा गंगो ओमाइके वालाय बुलाय तंगो तिपरासा पारा काइसावसि जमाइता कलो हिनि बुलाय तंगो मलसम साइपें देबमा हिनि बुलाय तंगो बेलायखिनो लासमा सिगजा बेलायखिनो खानांमानि कक ताकुरो बुकुरो आबनि बागै नं थानि अमर सानो मुचुगो इ जराबो जों भाइके वालायनानि जराया बुलायनानि जराया इ जरा जिनि जातिनो मुक्तिरनानि बागै जों जिनि फार जिनि मेन्टालिटी जिनि फिजिकली जे शक्ति तमने आमर जिनि जातिनि साथे गुबुनि दफाबाय जबा खायतेनि से जों सामंगे फराना ताकुर बुकुरो आबनि बागै आं अमर कक अबमन नारनाय नं थानि काइसा आसास तंनाय अरनि सिगा जुमरं थानि काइसा आसास खायनाय आगामी दिनो आनि हाय टिएफओ अ जागा छोट बड़ बाथरा हेने आं वान सगै आसास नारगै आं किसिसा पक सामने बिसिंतै आनि अ तब मंगनि बिसिंतै आनि अ किसिसा पक अरन मथाक सिनाय जतन खुलुमबाय बुबा